समष्टिनि सायाव जोङो सार्भे खालामनानै मोनबाय जे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव 10टा समष्टि दङ बिटिसि कन्स्टिटुएन्सिया जों सार्भे खालामनानै मोनदों दा रायजोफोरनिफ्राय अपिनियन लानानै बा गोबां इन्टेलेक्सुयेलफोरनाव सोंनानै गोबां माखासे बुद्धिजीबिफोरनाव सोंनानै मोनदों जे बेनो जाहैबाय 34 नं खालिंदुवाराव गोबां कारापसन जादों 36 धनसिरि बेयाव गोबां कारापसन जादों 35 मोदैबारि बेयाव गोबां कारापसन जादों 33 ननाय सेरफां गोबां बेयावबो कारापसन जादों ओमफ्राय 32 भेरगाव दा खोथाया जाहैबाय मा थांनाय माबायाव 2015 to 2020 बेयावहाय बिसोरो सासे केन्डिडेटआ मोनदोंमोन 1 इयाराव 20 लाख ओमफ्राय सेकेन्ड इयाराव मोनदोंमोन 2 लाख ओमफ्राय थार्ड इयाराव मोनदोंमोन 25 लाख ओमफ्राय फोर्थ इयाराव मोनदोंमोन 25 लाख बेनिफ्राय फिफ्थ इयाराव मोनदोंमोन 50 लाख बेयाव बिथांमोना रायजोनि प्रतिनिधि जानानै बा रायजोनि दैदेनगिरि जानानै बा रायजोनि खामानि मावनो होनानै बिथांमोना सायख'जानाय मोनसेबो रायजोनि बिथांमोना खामानि मावाखै बिथांमोननि एलएडि बे जिथुनिखि फान्ड बे फान्डनि फैसाजों मोनसेबो खामानि मावनायखौ नुवाखै दा बिनिखायनो माखासे दंबावो बे माखासे थानायखौ जों सार्भे खालामगासिनो दङ सार्भेयाव ओंखारजोबाखै बे मोनबा समष्टिखौ फैगौ समबारखालि जोङो हाइकर्टआव माने बेखौ केस फाइल खालामनाय जागोन आरो बाखि दंबावो बाखि मोनबा दंबावो बे रायजोफोरनि अपिनियन लानानै माखासे माबाया फैजोबाखै बेनिखायनो बे मोनबाखौ समबाराव केस फाइल खालामनाय जागोन बिथांमोना ओरैबायदि बेवहाय फैसाखौ द्र खालामदों माने केस जानाय लोगो लोगो बे बुस्थुखौ बिथांमोना एफिडेभिटखौनो होनो हाया मानो होनबा सिन साब जेबो मावनायनि जेबो सिन साब गैया आरो बेनिखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों बेफोरबायदि बिजाथिनो भट होयोबा मा जागोन आरो बिथांमोना जे मा गोसोयै रायजोनि खामानि मावालासिनो बे फैसाखौ द्र खालामनो हागोन दा खोथाया बे जादों दा आं बेनिखायनो रायजोफोरखौ खावलायदों जे बे सरकारखौ जुदि बेफोरबायदि सरकारखौ जुदि देरहाहोफिनबावोबा जोंनि इयुन अबस्थाया मा जागोन दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा थिग थानायमोनबा बेफोरबायदि जानाय नङामोन बेफोर गासैबो दाया बे ज' जागोन हाग्रामा महिलारिनाव हाग्रामा महिलारिया बेखौ जेबो इनिसियेटिभ लायाखै आरो हिसाबखौनो लायाखै दिनै मोनसे तदन्त खालामना नायोबाथ' आरो बहुद गोबां दङ आंनि न'आव बस्थाथाम दं बे आइवाइनि आरो गासैबो डिपार्टमेन्टनि माबायानो लिस्टफ्रा बस्थाथाम दङ दा बेफोर गासैखौबो जोङो तदन्त खालामजोबगोन आरो जों जनानै थायाखै जों सान हर बेखौ तदन्त खालामगासिनो दङ आरो रायजोफोरनि गोबां सापर्ट मोनदों रायजोफ्रा बेखौनो बुंदों जों एबाराव बेखौ कनसिडार होआ होनना बुंदों बिनिखायनो आङो माखासे जोंनि लोगोफोरखौबो खावलायहरदों जे बे बिपिएफ पार्टि रलाव थानानै जोंहा जेबो मुलाम्फा गैया मानो होनबा जों बे सेम एखे अबस्थायावनो थांफिनगोन आरो ओरैबायदि अबस्थाथिं गोदो होबाय बिटिसिखौ हाग्रामा महिलारिया दाहारानो दाहार माने 1000 कौटिनि लाइबिलिटि बारा जाबाय दिनै जोंनि गेजेराव मोजां ठिकादार ओंखारहांबायमोन एक्सपिरियेन्स जाबायमोन बिथांमोनखौ बुथारजोब्बाय हाग्रामा महिलारिया थाइसेबो बिल होनो हाया दिनै बिथाङा बुङो बहुद डेभेलप जादों होनना बुंदों बहुद डेभेलप जादों होनना बुंदों खिन्थु बहा डेभेलप जादों माखासे खामानि जादों सेन्ट्रेल पेकेजजों खामानि जादों चिफ मिनिस्टार पेकेजजों खामानि जादों बेखौनो बिटिएडिनि खामानि होनना बुङो बिसोरो बिटिएडिनि खामानिथ' आं बिथिं ओरै भेरगाव खैराबारि आरो खालिंदुवार बे मोनथाम समष्टियाव आं एनुवेल प्लेननि फैसाजों मोनसेबो पिडब्लिउडिआव खामानि मावनाय नुवाखै ओरैबायदि अबस्था आरो बिथां बनजार दैमारि ओरैबायदि गाजा मानसिफोरनि सिगाङाव ओरैबायदि गाजा देखायो बिथाङा सबसे थार्ड क्लास इएम होनबा बेनो बनजार दैमारियानो जेबो मावाखै बिथाङा रायजोनि खामानिखौ ओरैबायदि मावनांगौमोन सासे पियन बायदि मावनांगौमोन जेबो मावाखै बिथाङा सबसे थार्ड क्लास खामानि गैथारसिना खामानि जासिनाखै होनबा खालिंदुवार बेनिखायनो आं रायजोफोरखौ गासैबो खावलायहरदों जे एबाराव बेफोरबायदि सरकारखौ दोनोबा जोंनि इयुन फिउचारा मा जागोन ओंखायनो जोंनो सोलायनाय नांगौ आरो दिनै रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों गासैबो सोलायनाय लुबैदों मोनसे सेन्स लुबैदों आरो आं बिथां टप मस्ट सिनियर एनडिएफबिनि बिथांमोनखौ आं खावलायहरदों जे बे हाग्रामानि बे ब्लान्डार पलिटिक्सआव थानानै जेबो मुलाम्फा गैया आं बिथांमोनखौ ओंखारबोनानै बे इउपिपिएलआव सापर्ट होनांगौ होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ आं खावलायहरदों दिनै आं नुनो मोनदों बिथांमोना बिपिएफजों थगायजादों
आरो BPFनि ललिपपआव बिसोरो मोसाबाय थादों बेनिखायनो आं गुरैयै खावलायहरदों दाबो सम दं बिथांमोना UPPLआव फैनांगौ आरो माखासे मानसिफोरखौ सिनियरफोरखौबो आं खावलायहरदों बिथांमोना फैजोबनांगौ दिनै NDFBआ मोनब्रैबो फेक्सननि गासैबो फैजोब्बाय UPPLआव दा जोंहा थाबोनाया बे NDFB टप मोस्ट सिनियर बिथांमोना थाबोदों बिथांमोनखौबो आं खावलायदों बिथांमोना सिस्टेमेटिक जाय सरकार सालायगोन बेजों थानाया मोजां दिनै हाग्रामा महिलारिखौ बिसोरो मेगनजों नुखानानै मा हिसाबाव सापर्ट खालामदों आं बेखौनो आं गोमोनायसो मोनदों दिनै बिथां हाग्रामा महिलारिनाव जेबो सिस्टेम गैया आरो जेराव सिस्टेम गैया बेयाव जेबो गैया दिनै हाग्रामा महिलारियावनो जेबो बाजेट थाया जेबो सिरियाल प्लेनिं गैया आरो जेबो सिस्टेम गैया BTCआव बेबायदि सालायनानै दिनै 15 बोसोर बारलांबाय दिनै रायजोफोरखौ थगायनानै बिथाङा देरहाबाय थादों आंनिबाथ' रायजोफ्रा बेखौ 5 बोसोरल'सो होनांगौमोन बेबायदि बददास माबाखौ सरकारखौ बेनिखायनो आं गासैखौबो खावलायदों जे एबाराव मोजां सरकार फैगोन जों प्रमद बर'खौ जों बिसास खालामदों आरो जों मोखाङाव नायबानो सिनायो जे प्रमद बर' सारा मोजां मावगोन जों फोथायदों बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैबो रायजो राजानिसिम खुलुमहरनानै आंनि बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय